खुलुमबाय स्टुडिअ दं आं राकेश रामसियारि बे समाव बिटिआरनि मावफुं सोद्रोमा निलुत सरगियारिया गोख्रों बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों। बिथाङा बुंथिदों जे बे समाव इउपिपिएल सोरखारा थामहिनबा बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर'नि जे सोरखार बे सोरखारा बे समाव समाज फोसाबनायनि थाखायसो बे समाव राजखान्थियाव फैदों होननानै बाथ्रा बुंदों। राजखान्थिया बेलेग जिनिस सोरबाया साननानै बा साननो हागौ किन्तु जों दिनै समाजखौ फोसाबनायनि मुङाव राजखान्थियाव फैदों। समाजखौ परिबर्तन खालामनायनि मुङाव जों दिनै राजखान्थियाव हाबदों। आरो बे समाव समाजनि थाखाय खामानि मावलांगोन होननानै बाथ्रा बुंदों बिथां बिटिआरनि मावफुं सोद्रोमा बिथां डक्टर निलुत सरगियारिया। थारैनो मख'नांगोन जे बे समाव समाजखौ फोसाबनायनि थाखाय हारिखौ बे समाव गोजौ फारसे लांनायनि थाखाय गेलेनाय बिथिंनिफ्राय लानानै गोबां खामानिखौ मावबाय दं होननानै बाथ्रा बुंदों। बे समाव समाजजोंनो दं आरो समाजनि खामानि मावनायाव जों माब्लाबाबो फावसायना थाया होननानै बाथ्रा बुंदों बिथां निलुत सरगियारिया। आरो बेनि अनगायैबो बिथाङा बुंथिदों जे बे समाव बिटिआर ओनसोलाव गोबां जायगाफोरावनो थामहिनबा बे समाव मोन 40टा समस्तियाव गं 40टा समस्तियाव मिनि स्टेडियाम लुफुंनायनि जे हाबाफारियाबो बे समाव जाबाय थादों बा सोलिबाय दं होननानै बाथ्रा बुंदों बिथां बिटिआरनि मावफुं सोद्रोमा निलुत सरगियारिया। बे बिथिंखौ जों नोजोर बोनानै दिनै बिटिआर सरकाराबो 40टा समस्तियाव 40टा मिनि स्टेडियाम बानायनानै इनफ्रास्ट्राक्चारनि मोनसे बेबस्था खालामनायनि जि थांखि बेखौ लानाय जादों। आरो बिनि बादैबो गोबां जों फिल्ड मोजां खालामनाय बेबायदि गिदिर खेला दुला जोंनि ओनसोलाव मोनसे परिबेस जों लाबोनो थाखाय थिक थाक खालामदों। आरो बेनि अनगायैबो बिथाङा बुंथिबावदों जे बे समाव बिटिआर ओनसोलाव गेलेनाय बिथिंखौ जौगाहोनो थाखाय गोबां बेफोरबायदि गेलेनाय आयदाखौ गिदिर गेलेनाय आयदाखौ बिटिआर ओनसोलाव लाबोदों आरो बिटिआरनि रायजो राजाफोरखौ गेलेनाय बिथिंजों थुलुंगा होनो थाखाय बे हाबाफारिखौ लाबाय दं होननानै बाथ्रा बुंदों बिथां बिटिआरनि मावफुं सोद्रोमा निलुत सरगियारिया। आरो बेनि अनगायैबो बिथाङा राजखान्थियारि गाग्लोबथाय बाथ्रा बुंनायखौबो नुनो मोनदों। बिथाङा बुंथिदों जे बे समाव खायसे राजखान्थियारि दोलोफोरा गावबा गाव राजखान्थियारि मुलाम्फानि थाखायसो बे समाव राजखान्थियारियाव आगान होदों होननानै बाथ्रा बुंदों। राजखान्थियारि बेनिफिटनि थाखायसो बिथांमोना खामानि मावबाय दं होननानै बाथ्रा बुंदों। नाथाय जोंनि सरकारा थामहिनबा प्रमद बर' दैदेननायनि सोरखार बे सोरखारा समाजखौ फोसाबनायनि थाखायसो खामानि मावदों। जों समाजखौ फोसाबनायनि मुङाव राजखान्थियाव आगान होदों होननानै बाथ्रा बुंदों बिथां बिटिआरनि मावफुं सोद्रोमा निलुत सरगियारिया। थामहिनबा समाजखौ फोसाबनायनि थाखायसो बे समाव राजखान्थियाव आगान होदों होननानै गोख्रों बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों। आरो खायसे राजखान्थियारि दोलोफोरा बे समाव राजखान्थियाव आगान होनायनि गुबै जाहोनानो जादों मा राजखान्थियारि बिथिंजोंल' बिथांमोना खामानि मावदों समाजनि थाखाय खामानि मावाखै होननानै बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों बिथां निलुत सरगियारिखौ। थारैनो मख'नांगोन जे बे समाव बिटिआरआव जौगाथायनि बिथिंखौ नोजोर बोनानै गेलेनाय बिथिंखौबो दावखोहोनो थाखाय नाजानायनि बाथ्राखौबो मख'दों बिथां बिटिआरनि मावफुं सोद्रोमा निलुत सरगियारिया। बे समाव आरोबाव बिथाङा मा बाथ्रा बुंदों नोंथांमोननि गेजेराव होनि। राजखान्थिया बेलेग जिनिस सोरबाया साननानै बा साननो हागौ किन्तु जों दिनै समाजखौ फोसाबनायनि मुङाव राजखान्थियाव फैदों। समाजखौ परिबर्तन खालामनायनि मुङाव जों दिनै राजखान्थियाव हाबदों। आरो समाजाव जों माबा मोनसे होलांनो हायो नामा? दिनै जोंनि जौगाखांनाय उथिफुनाय सेंग्रा सिख्लाफोरखौ गेलेनायनि गेजेरजों बिथांमोनखौ बहाबा जोङो एंगेज खालामनो हायो नामा? आरो गेलेनायनि गेजेरजों जोंनि समाज आरो गावखौ दानानै लानाय बे बिथिंखौ जों नोजोर बोनानै दिनै बिटिआर सरकाराबो 40टा समस्तियाव 40टा मिनि स्टेडियाम बानायनानै इनफ्रास्ट्राक्चारनि मोनसे बेबस्था खालामनायनि जि थांखि बेखौ लानाय जादों। आरो बिनि बादैबो गोबां जों फिल्ड मोजां खालामनाय बेबायदि गिदिर खेला दुला जोंनि ओनसोलाव मोनसे परिबेस जों लाबोनो थाखाय थिक थाक खालामदों। दा जों दिनै नुयो सोरबाया जे राजखान्थि खालामनायनि नामाव राजखान्थि खालामनो नागिरो किन्तु जोंनि साननाय आरो जोंनि सान्थौआ बेबायदि नङा। जों जेब्लाबो जोंनि समाजखौ फोसाबनायनि मुङाव राजखान्थियाव जोङो आगान होबोदों आरो समाज मोजां जायोब्लासो जों राजखान्थि खालामनानै गोजोननाय मोनगोन। बिटिआरआव फिन मोनसे गोजोनथाव रादाब 9 गामिया दिनै बिटिआरआव बेयो मोनसे दफानि क्ल'ज बिटिआर सरकार बा बिटिआर सुक्तिनि
बियो दफानि मोनसे क्लज बे दफाया लासै लासै बिटिआर सुक्तिनि माखासे दफाफ्रा लासै लासै समाधान जालांगासिनो दङ बिनि थाखाय आङो जोंनि मानिजाथाव आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ साबायखर जासिहरो आरो जोंनि दुलाराय बर' फरायसा आफाद जोंनि मानिजाथाव चिफ बिथांमोनखौ आङो बे हाबाफारियाव हेफाजाब आरो मदद होनायनि मोनसे फोसावथाय बाजाज बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय मोजां खौरां क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय आउटलेट दतमायाव दावहारु अट' एजेन्सि श'रुमा 22 सेप्तेम्बरनिफ्राय 22 सेप्तेम्बरसिम फुजा धामाका अफार लन एन्ड एक्सचेन्ज मेलानि खाबुफोर होगासिनो दं आउटलेट दतमा दावहारु अट' एजेन्सि श'रुमा बायगिरिफोरनो लेस डाउन पेमेन्ट होनाय जागोन नोंथांमोना दतमायाव थानाय दावहारु अट' एजेन्सि फेस्टिभ आउटलेट ब्रान्च श'रुमाव होबाय थानाय फुजा धामाका अफार लन एन्ड एक्सचेन्ज मेलायाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन दावहारु अट' एजेन्सि श'रुमा लाबोनाय अफारा जाबाय जेरै गंनै हेलमेट फ्रि 5 लिटार पेट्रल फ्रि एसवेर गिफ्ट्स आरो गासैबो मडेलनि एक्सचेन्ज खाबुआ एभाइलेबल जागोन आरो 500 रां होग्रोनानै गोसोबादि बाइकखौ आवग्रिनानैबो दोननो हागोन लोगोसे स्मार्ट वाच इयारफन बेग आरो ब्लेंकेट बेफोर मोनब्रै प्राइसफोरखौ जायखिजाया मोनसे बासिना लानो हागोन आबुङै मिथिबावनो थाखाय 9854092134 8638863 481 बे जानबुं नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन